फुख्रियाव गबनानै बिफा आरो फिसाज्ला खनसेयैनो सानैबो जिउ गोमायो। क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय मागुरमारि सेसापानि गामिनि राजाराम नार्जारी आरो खोरोमजित नार्जारीया सानजौफुनि समाव न' खाथियाव थानाय फुख्रियाव गबनानै अबथिरायै जिउ गोमायो। अदेबानि मोनथिनो मोननाय बायदिब्ला राजाराम नार्जारीया गामिनि बारग' गावबुरामोन एबा गामिगोरामोन आरो फिसाज्ला खोरोमजित नार्जारीया मागुरमारियाव थानाय सोरां आलारि एकाडेमियाव LKG 1 आव फरायनाय सासे उन्दै गथ'सामोन। बबेखानि बिथांमोननि अबथिरायै जिउ गोमानायाव गामि नाङैनो गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायथिदों। तारमाने जों गामिनिनो बिथाङा एक्स गावबुरामोन राजा नार्जारी। बिसिनि न'खराव बिसिनि न' खाथियावनो मोनसे फुख्रि दं, बेसेबांबा गोथौ न' खाथियाव। गावसिनि बिदा फंबाय बाहाय बाहागिनि फुख्रि होननानै जों मिथियो। खिन्थु बिथांखौ न'नि मानसिया दहाय खिथादों, माने ना साहैदोंमोन फिसा फिसा, ओमफ्राय फुख्रियाव गलिलांदों होननानै खोनादों जाहैबाय। ओमफ्राय न'नि मानसिया थांना नागिरगासिनो दं। आं न'आवसो ओंखाम जागासिनो दंमोन। उनाव खबर मोननानै आंबो नायफैदों। खोथाया जाथायाथ' नंमारगौ। ओमफ्राय फैनानै नायबाय गामिनि मानसिफ्रा नागिरगासिनो दं। बिनि उनावहाय सिङाव मानसिफ्रा फुख्रियाव गोदोनायनि खोथा, दै मोनलोंनाय मा मोनलोंनायजों मानसिफ्रा सिङाव गोदोलांबायमोन। खिन्थु नैबे सेंग्राफ्रा, गामिनि सेंग्राफ्रा नागिरनानै बोखांनो मोनदों आरोखि। फार्स्टआव फिफाखौ मोनग्रोबाय, बिनि उनावहाय सेकेन्ड बाराव नै फिसालाखौ मोनबाय। बेखौथ' जोंबो बुंनो हाला, जे जायगायाव जोंबो नुवाखै। खालि न'नि मानसिफ्रा होनदों ना सानो थांदोंमोन होननानैल' खोनानो मोनदों आरोखि आं। दा आंबो बाराथ' मिथिजोबा, आंबो न'निफ्राय फैब्रबनायसो, नायफैदों आं एक्सुवेलि नंगौना नङा होननानै। बिदि जिनिसखौनो आं नुफैबाय। नंगौ, रायजोनि नङा, गावसिनि न'खरनि जाथि खुरमानि बेक्तिगत सोरनिबानिसो, माने गावसिनिबो नङा फुख्रिया। राजाराम नार्जारी, बे जायनाखि बिथाङा दा दैयाव गब'दों। ओमफ्राय बिनिनो फिसालानि नामा खोरोमदाव ना मा होनदों, खोरोमसाद नामा। आंबो मोजां मथन मिथिया, बे गथ'नि नामखौ दिनैसो आं मिथिदों। खिन्थु बिफाया एक्स गावबुरामोन। दा मा खालामनो, भाग्यखौनो जों बेखौनो होननानै साननानै लानांगौ जाहैबाय। न'खराव दा बिसोरा बिसि दङ, ओमफ्राय फिसालाबो दंबावो। फिसालाया साबसे दंमोन, सासे दंमोन फिसालाया सासेल'सै। बे सासेयाथ' उन्दैसिना गोमाबाय, दा देरसिना दं आरो। दा निखावरि न'खर, मा खालामनो। दा जाथाया हनै गावनि दसावनो गाव फुख्रियाव थांनायाव माबा मोनसे जानानै गबनानै थैनायखौ जोंबोथ' नुवाखै। न'खरावथ' न'आव मानसि दंमोन जाहैबाय, आरो एसे गोजान जायो फुख्रियाबो, जाथाय जानाय जायगायाबो एसे गोजान जायो। थांगौमानिबोथ' आरो सेरखम मानसि गोरों जानांगोन। बिराद गोथौ फुख्रिया, माने बेसेबांबा गोथौ, 10 फुटसो गोथौ जागोन। टाइमखौथ' बुंनो हाला खयथायाव जादों जों, खिन्थु बावाखै मोननाया, आधा घन्टासोल' जादों गोथैखौ मोननाया। बिथांमोनखौ मोनबाय आरोखि।